खुलुमबाय। आं लकिराम बसुमतारी, गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम। दिनै मोनसे बाथ्रानि सायाव क्लारिफिकेसन होनो थाखाय ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। नोंथांमोना बयबो मिन्थिगौ, बयबो नुदों, खोनादों। दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि मोजां दैदेनगिरि, मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्थेश्वर बरगयारी आयंआ मोनसे बाथ्राखौ थोंजोङै फोसावदों जे दरं, अदालगुरि आरो क'क्राझार लकसभायाव बिपिएफनि बिजाथिफोरखौसो थोंजोङै सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा फोसावदों। निउस पर्टेल रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि मोजां हामग्लायनाय आरो गोदान बोसोरनि अनसायनायखौ बावहरबाय। दा बे समाव आङो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि सानसुमा खुंगुर बड'सा। आङो बे समाव थांनाय 22/4/2024 मायथाइनि निउस पर्टेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै मुस्रि लकिराम बसुमतारी बिथाङा मोनसे माबा हरदों, बानबुंथाय हरदों। दा बिथांनि बानबुंनि सायाव आङो मोनसे फिन माबाखौ होनो नागिरदों। दा बिथांनि जिथु बुंनाय, दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै बिथाङा जिखिनि जोंनि गेजेराव फोसावबाय, दा बेखौ आङो टटेलि बिथांनि सायाव मोनसे नंखाय बिथाङा फोसावदों, आं बेखौ बुंनो नागिरदों। दा मानो होनना बुङोब्ला 2014 मायथाइनि सिमला फुजियाव जानाय दुलाराय बाथौ गौथुमनि जि बडि फर्मेशननि मोनसे आफाद जदोंमोन, बे आफादाव बिथांमोनहा बे आफादाव टटेलि मोनसे कमिटिखौ, जोंनि कमिटिखौ रिजेक्ट खालामनानै बिथांमोनहा मोनसे गोदान राजीव गान्धी इनडोर स्टेडियामाव मोनसे कमिटि दाना लादों। बे कमिटिया जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित मथे मोनसे बेरेखा मोनसे आफाद हिसाबै बिथांमोना दानानै लादों। दा बेखौ अबिट कमिटि हिसाबै जोङो गनायथि होदों। दा बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि मोनसे कमिटि नङा। दा बिथांमोना गादिखौ लुबैनानै, बिथांमोननि बिबानखौ लुबैनानै बिथांमोना गावसोरनि बे आफादखौ जे जोंसो आफाद, जोंसो दुलाराय बाथौ गौथुमनि जेनुइन कमिटि होननानै बुंनो नागिरदों। दा बेखौ टटेलि जोङो रिजेक्ट खालामदों। आरो बिथांमोना एसे लाजिनांगौ। मानो होननानै बुङोबा दुलाराय बाथौ गौथुमनि गावखौ सासे गाहाय फोसावदिं नेहाथारि होननानै जायखौ बुंनो नागिरदों, दा बिथांनि थाखाय बहुद लाजिसिं बाथ्रा। मानो होनना बुङोबा बिथाङा 2014 सननि सासे गोदान सेंग्रा, सासे दैदेनगिरिसो। खारन कान्थेश्वर बरगयारी बिथाङा जिखिनि अबजेक्सन लाबोदों, मानहानि हिसाबै बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदों, दा बेथ' जोंनि नोजोराव बिथाङा टटेलि मोनसे गनायथावै मोनसे आफादनि सासे गाहाय फोसावदिं नेहाथारि हिसाबै जों बेखौ बुंनो नागिरदों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। मानोना बिथाङा 2014 सनाव जि गोदान बिबानगिरि हिसाबै बिथाङा मोनदोंमोन, दा बे मोननाय बे बिबानखौ जे बिथांमोनाथ' गनायथाव नङा, खारन गनायजाथाव मोनसे आफादबो नङा। खारन मानो होनना बुङोबा बिथांमोननि दुलाराय बाथौ गौथुमाव दासिमबो सार्टिफिकेट गैया, गभर्नमेन्ट रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट गैया। दा बिथांमोना बे कमिटिनि सार्टिफिकेट बिथांमोना खिथिनो हाया। जोङो अलरेडि 1990 मायथाइनिफ्राय जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमा दाजेनबोनायनिफ्राय दिनैसिम जोंनि कमिटिया अलरेडि मोनसे रिनिउवेल आफाद एबा रेजिस्ट्रेसन आफाद। बे आफादा सारा आसामावनो मोनसे दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गनायजायो आरो दासिमबो दङ आरो उनावबो थाबाय थागोन। दा बेखायनो बिथांमोना जिखौ गावसोरखौ गौथुम होनना बुंदों, बे टटेलि नंखाय। आरो मानो नंखाय होनना बुङोबा जोङो बिथांमोननि प्रमाणखौ जों होनो हायो। जोङो दुलाराय बाथौ गौथुमा नैबे सार्टिफिकेटखौ नायबा नुगोन। आइफोर आफाफोर नैबे सार्टिफिकेटखौ नाय जे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि आसाम गभर्नमेन्टनि नोजोराव जों मोनसे गनायथाव मोनसे रेजिस्ट्रेसन मोनसे आफाद। बिथांमोना बिदि सार्टिफिकेटखौ कुनु दिन दिन्थिनो हाया। आरो बिथांमोना 2026 बर्थमान जोङो रिनिउवेल आफाद हिसाबै बे कमिटिया गागि आफादाव रिकगनाइज जाना दङ, गनायजानाय हिसाबै दङ। दा बिथांमोना बेबायदि मोनसे कमिटि नङा। बिथांमोना ओरैनो जे गावखौ लिडार नागिरनानै गादि लुबैनानै दानायसो मोनसे कमिटि। आरो बिनिफ्राय बिथांमोना बे एके सनावनो जे सिमला फुजिनि बे एके सनावनो बिथांमोना बे कमिटिखौ दाखांनायनि उनाव
जोंनि कमिटिखौ फेलें खालामनो थाखाय बिथांमोना नलबारि सेसन कर्टआव बिथांमोना केस होदोंमोन गागि आफादनि मावफुं आफादगिरि महेश्वर बसुमतारी बिथांनि दैदेननायाव दा बिथांमोना जोंखौ गाग्लोबनानै सेस खालामनो नाजानायाव जेसेबां नाजादोंब्लाबो बिथांमोना सेसन कर्टआव बिथांमोना देरहानो हायाखिसै दा जों बिथांमोननि माबायाव जोङो जेनुइन आफाद हिसाबै जों देरहाबाय बे देरहानायनि सार्टिफिकेटखौ जों दिनै दिन्थिनो हायो आरो सारा जोंनि बर' सिबियारि बाथौ सिबियारि गासै रायजो राजाफ्रा दिनै मिथिगोन जे जोङो बिथांमोननि देरहानाय सार्टिफिकेटखौ जों दिन्थिनो हायो जे जोङो नै बिथांमोननि माबायाव जे जोङो देरहादों बिथांमोना जेनदों दा भार्डिक्ट बे केसाव जों माबा खालामनो हादों दा बिथांमोना दिनै नुनानै लाजिनो गोनां बिथांमोननियाव बिदि प्रमानबो गैया आरो बिथांमोना खिथिनोबो हाया दा बे हिसाबै बिथांमोना दिनैसिम सारा बर'नि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुममोना गावखौ फोसावना लानाया लाजिसिं बाथ्रा आरो बेखिनि खामानिखौ बिथांमोना सासे गोरों मानसि हिसाबै लेखा गोरों मानसि हिसाबै बिथांमोना बेखौ बुंनाया मोजां जायाखिसै आरो दा बेखौ जोङो जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोननि गेजेराव जों बेखौ बुंनो नागिरदों आरो बिथाङा जे बुंदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि बिथांखौ कान्तेस्वर बरगयारी बिथांखौ बोख्लायबाय होनना बुंदों दा बिथाङा बोख्लायनो हानाय सोर बिथाङा 1992 मायथाइनि खल्लमियाव जेब्लानाखि दुलाराय बाथौ गौथुमा जन्म जायो बे जन्म जानाय समनिफ्रायनो बिथाङा सासे एकदम इन्टेलेक्सुवेल मस्ट सिनियर सासे धोरोमनि फोसावदिं नेहाथारि हिसाबै बिथाङा दोङो आरो बिथाङानो टटेलि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय सुजुगिरि मोनफ्रोमबो खामानिनि बाथौ गौथुमनि खामानिखौ बिथाङानो दैदेनलांदों जि माने लिडारानो फैयाथों मानो बिथांनि आखाइनिफ्रायनो गासैबो सम्पतिया सोरजिजानाय जेरै दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ दुमनायनिफ्राय फिरफिला बिर होनायनिफ्राय बाथौ खेराइ माबानिफ्राय बाथौ थान्दि सुजुनायनिफ्राय गासैबो संबिधाननिफ्राय लानानै गासैबो खामानिखौ बिथाङानो सुजुजोबदों आरो बिथांखौ दिनै बिथाङा जे लक्षिराम बसुमतारी बिथाङा जे सासे माने एकेबारे माने उन्दै थाखोनि बनायनानै जे मान होयि बायदि सासे बुंनाया बिथांनि थाखाय मोनसे लासिसिं बाथ्रा आं बुंनो सानो बिथाङा हयथ' निस्सय माने बिथाङा इडुकेसन गैया सोलोंथाइ गैया जायनि जाहोनाव बिथाङा क्वालिटि आरो क्वान्टिटि होननाय बुस्थुखौ बुजि मोना आरो उन्दै गिदिर मान सन्मानखौ बिथाङा होनो रोङा आरो बेबायदि होनो रोङि मानसिया दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ सालायनो फैदोंब्ला निस्सय दुलाराय बर' रायजो राजाफ्रा गोलजागोन आं बेखौ खावलायदों बिथांमोना माने अबैध भाबै जिथु संगठनखौ सालायबोबाय थादों आं सानो दुलाराय बाथौ गौथुमा सालि जारि नायनानै मबे गौथुमा अरिजिनेल मबे माने थांनानै थाथावना मबे माने बिहोमा कन्ट्रिबिउसन बर'फोरनि गेजेराव होदों धोरोमखौ कन्ट्रिबिउसन होदों दा बेखौ नायनानै जे जोंनि सारा डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै साननाया मोजां आरो बेखौ साननो थाखाय जों खावलायहरदों दा थिग बिदिनो जोंनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि जि माने माबाखौ बिथाङा गामिनिबो आनसलिकनिबो डिस्ट्रिक्टनिबो प्राइमारिनिबो सोद्रोमा नङा होनना बुंदों बेथ' बिराद लासिसिं बाथ्रा बिथाङाथ' दिनै बुंनो थाङोब्लाथ' 2014 सासे मेम्बार हिसाबै फैनानै सासे सोलोंसा हिसाबै फैनानै जे जोंखौ बिदि बुंनो हानाय बा बिथांखौ बिदि बुंनो हानाय बिराद माने सासे माने जेबो रोंथारि बायदि माने माबाखौ दिन्थिना लानाय जादों आरो जायनि जाहोनाव बिथाङा जेबो माने इडुकेसन गैया जायखौ बुङो अहिकित होनना बुंदों आरो बिथाङा जारिमिनखौनो मिथिया दुलाराय बाथौ गौथुमा मानो जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानायनिफ्राय दिनै मा मावनो ओंखारदों जायनि गेजेराव राव थुनलाइ धोरोम गैयाब्ला मोनसे हारिया थांनानै थाया बै बुस्थुखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा स्टाडि खालामनानै गभीर नोजोराव बेखौ स्टाडि खालामना सारा बर'नि गेजेराव मोनसे सारा माने एवारनेस लाबोनानै जे दुलाराय बाथौ गौथुमखौ गोसार होबाय जे दुलाराय बाथौ गौथुमनि सारा सान्थौफोरखौ बिथाङा गोसार होबाय दा बे बोजोरखौ नायोब्ला जे लोक्षिराम बर' बसुमतारी बिथाङा कान्तेस्वर बरगयारीनि बिथांजों बिनि सान्थौ बिनि आदर्श बिनि गुन बिनि बयक बिनि गासैखौबो नायनानै नायोब्ला बिथाङा सासे नगण्य सासे माने लिडार होननानै बुंनांगोन आरो बिथाङा बोरै दुलाराय बाथौ गौथुमनि जन्म जाखो आं दोहैनो बुंखालांबाय जे सार्टिफिकेट बिथांमोननियाव गैया खुनु मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन सिस्टेम गैया बे सिस्टेमखौ बिथांमोना बर' हारिखौ दैदेननो नागिरोब्ला निस्सय जों दिनै बुंनांगोन जोंथ' जोंनि जेनुइन आफाद बे जेनुइन आफादा जों स्टाडि खालामगासिनो दङ दा बिथांमोना गावखौ माने रियेल होनना बुंनो लादोंबा दा बिथांमोननि मोनसे बर' जाथिखौनो हाखर खोख्लैनाय जागोन बे खोथाखौ जों बुंनो नागिरदों दा बेखायनो बिथाङा जाहाथे बेबायदि सासे गोरों मानसिखौ सासे एजेड मानसिखौ सनमान होआलासिनो जे जानला मोनला बाथ्रा बुंनानै धोरोमखौ गावस्रा होनाय बे धोरोमखौ गावस्रा होनायनि लामायाव दिनै बिथांमोनानो बेखौ खालामदों होननानै आं बुंनो नागिरदों धोरोमखौ गावस्रा होनायानो बिथांमोनानो बुंजेनदों आरो बिथांमोनानो खालामजेनदों आरो दिनैबो बिथांमोना दाखालि 20 तारिखआव होनानै जितु मोनसे बिथां बरगयारीखौ जितु सनमानाव एसे माने लुज खालामनानै होबाय बे थाखाय बिथाङा धोरोमखौ गावस्रा होबावनाय आरो गावस्रा होनायनि लामायावनो दङ जों दिनै गणतन्त्र देगाव धर्म निरपेक्ष देगाव जों बुंनो हायो जे धोरोम समाजखौ लानानै जोङो दिनै हारिया माथिं थांदों
जातिया माथिं थादों सोरबा राजखान्थिया माबायदि सलायदों सोरबा इन्टेलेक्सुवेला माबायदि सलायदों बे खोथाखौ दिनै धोरोमनि सान्थौगिरिफोरा धोरोमनि दर्शन खालामग्राफोरा दिनै बुजियो जे समाजा बोरै जादों बे समाजखौ फाहामनोबा फेगेमनोबा फोहोरनोबा बा दास्रानोब्ला बे बुस्थुखौ जों दिनै बयबो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि नायबिजिरनायाव आरो बिथांमोननि गद आसि दिन्थिनानै बिजिरनायाव जों दिनै बुंनो हायो जे बबेबा मोनसे राजखान्थियानो जा बबेबा मोनसे इन्टेलेक्सुवेलानो जा बबेबा मोनसे संगठनानो जा फुल क्रमै जुदि जोंनि हारिखौ बर' हारिखौ जुदि दैदेनलांबाय थादोंबा जोङो बेखौ आसि दिन्थिनानै बेखौ जोङो होबथानो हानाय केपासिटि बे केपासिटियाव जोंनियाव मोनसे राइट दं बे प्रटेक्टआव जोंहा मोनसे अधिकार दङ आरो जों दिनै साफ्रोमबो बुजिनानैबो बाथ्राखौ बुङियाव जोंनि बर' जातिनि गोग्लैसोनाय बे खामानिया जागासिनो दङ आरो बिथांमोन बायदि लक्षिराम बसुमतारीमोन बायदि मानसियानोथ' दिनै बिथांमोनानोथ' बेबायदि जिनिसखौ खालामबोबाय थादों आं बेखौ बुंनो नागिरदों बेखायनो आङो सारा बर' जातिखौ बुंदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि जेनुइन आरो माने माबा नकुलि डुप्लिकेट आरो अरिजिनेल बे शब्दखौ दुलाराय बाथौ गौथुमनि लिडारफ्रा दिनै बिसार खालामनायनि सम जादों आरो बे समनि थाखायनो आं दिनै खावलायदों रायजोफोरखौ जे दुलाराय बाथौ गौथुमा दिनै जों जायखिजाया अलखद समनिफ्राय जों जातिखौ बोखांनो थाखाय नाजादों आरो साफ्रोमबो मानसिखौ जों स्पिरिचुवेल गियान होनानै धोरोमनि गियान होनानै जों थानसालियाव हाबहोनानै जातिखौ बासायनो थाखाय दिनै जों आवगायबोदों बे जोंनि स्ट्रंलि जोंनि आफादनि मोनसे डिसिसन आरो बे आफादनि गेजेरजों जों दिनै जातिखौ हमथानायनि मोनसे लामाखौ जों दिनै लाबाय बेखायनो आं बुंदों गणेश दैमारि लक्षि बसुमतारी नोंथाङा बिदि जानला मोनला बाथ्रा बुंनानै जे बर' जातिनि गुबुंले हावाखौ नोंथाङा लाबोनाङा नोंथाङा एसे साननो गोरोंब्ला नोंथाङा सानदो आरो साननानैबो जुदि बुजिखादोंब्ला नोंथाङा जायखिजाया बाथ्राफोरखौ नोंथाङा सासे एजेड मानसिनि सायाव बिदि नंखाय बाथ्राखौ बुंनो नाङा खारन नोंथांमोना दिनै धोरोमनि जुदि धोरोमगिरिब्ला सान्थौगिरिब्ला नोंथाङा दिनै बुजि मोननांगौमोन जे बर' समाजा माथिं थांदों नोंथाङाथ' बर' समाजनि खेंख्रा खेंख्रि थांनाय लामाखौ गोग्लैसोनाय लामाखौ नोंथाङा दिनै बुजिखोनो मोनाखै नोंथाङा माखौ होनबा बिदिबा धोरोमगिरि खालामदों माखौ सान्थौ खालामदों माखौ दर्शन खालामदों नोंथाङा दा बेबायदिखायनो आङो लाजिनाय मोनदों आरो जे नोंथाङा बिदि खामानियाव जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो आरो दुलाराय बाथौ गौथुमाव नोंथाङा हायोब्ला जोंनि बे जेनुवेल बे रेजिस्ट्रेसन मोनसे आफाद असम गभर्नमेन्टनि आन्दाराव मोनसे गनायजानाय मोनसे आफाद बे आफादाव नोंथांमोना गासैबो नोंथांमोननि बे बाथौ गौथुम दुब्लिकेट बाथौ गौथुमखौ गारनानै जों ज' फैलायनानै खामानिखौ जुदि मावो आं बेखौनो खावलायनानै आं लक्षिराम बसुमतारी नोंथांनिसिम आं बेखिनि मोनसे माबाखौ रिजाल्टखौ आपिलखौ आं होनाय जाबाय